बनरगाव दख'रा एबसुनि बानजायनायाव खुंनाय हारिमु मावबादाया दिनै जोबलांबाय। बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै बनरगाव दख'रा एबसु, बनरगाव दख'रा दुलाराय हारिमु आफाद आरो लोरगि थियेटार ग्रुपनि बानजायनायाव खुंफुंनाय 10 साननि हारिमु मावबादाया दिनै जाफुंसारै जोबनानै थांबाय। बनरगाव दख'रानि सिङाव थानाय सुखानजरा एस.के. जेवारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव थांनाय 1 एप्रिलनिफ्राय दिनै 10 एप्रिलसिम बनरगाव दख'रा एबसु, लोरगि थियेटार ग्रुप आरो बनरगाव दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि जुथायि बानजायनायाव खाम दामनाय, सिफुं सुनाय, सेरजा हुनाय, बागुरुम्बा मोसानाय आयदानि सायाव खुंफुंजानाय बड'फा गोजोथियारि सोलायनाय मावथांखि हारिमु मावबादाया थुंगेबाय। बनरगाव दख'रानि सिङाव थानाय सुखानजरा एस.के. जेवारि गेजेर फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों मावबादानि जोबथा हाबाफारिया जानानै थाङो। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि काम्फा बसुमतारी, बनरगाव दख'रा एबसुनि आफादगिरिजों लोगोसे ओनसोलनि सानसुमैगिरि सोलोंसाफोरनि दिथागिरिफोरा बाहागो लायो। गिबिथाराव जोंनि जे हारिमु मावबादा बेहाय स्टार्टिंआव जेब्ला जोङो मावबादाखौ खुंदोंमोन बाहाय गासै 80 सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। बेनि उनाव बिथांमोना फैनानै एसे खमायबोदों, मानोना बोथोराबो बारा खाब जायाखै। ओनसोल हिसाबै गोबांथार न'खरानो गोबां खामानि दामानिजों मुखुब जानानै थायो। बिमा बिफाफोरा खामानि दामानि मावसोमो। बे हिसाबै जोंनि फंबाय बिनानावफोरा बाहागो लानो गोसोबाबो माखासे सोलोंसाफोरा बाहागो लाफैनो हायाखै आरो फारसेथिंजाय फरायसालि खुलिनायखाय फरायसालियाव थांनानै बिथांमोना टाइम मथे सफैनो हायियाव बेहाय सोलोंसाफोरा एसे खम जादों। बे हिसाबै जोङो उननि समाव बेनिफ्राय साबसिनै जोङो खुंफुंलांनो हागोन बेखौ आसा खालामनाय थादों। गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो गुदुं फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव फरायसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम आरो एइचएस फार्स्ट इयार आरो एइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सहरजों नांजाबनाय साहा फारसे साखाथि तितागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव बड' मिडियामनि 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिम साइन्स, आर्टस, कमार्स स्ट्रिमाव, बड' आरो इंलिश मिडियामाव एइचएस फार्स्ट इयार आरो एइचएस सेकेन्ड इयार थाखोआव फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरनि फोरोंथाय होनायजों लोगोसे गोबां उफ्रा सोलोंथाइनि खाबुफोर जेरै डेली फ्रि जेईई आरो नीट क्लास, जेईई नीट आरो कम्पिटिटिभ एग्जामनि थाखाय फ्रि मक टेस्ट, इंलिश स्पीकिंग क्लास, डेली जीके क्लास, कैरियर गाइडेंस, लाइब्रेरी फेसिलिटीज, पार्सनेल एटेंशन, हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा थाग्रा हस्टेल बायदि बायदि सोलोंथाइ खाबुफोरजों गुनगोनां सोलोंथाइखौ बे बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मोननो हागोन। बेनि अनगायैबो मेट्रिक आनजादाव 85% एबा बेनि बांसिन नम्बर मोननाय फरायसाफोरनो बेसेन लायालासे मुं थिसनथाइ होगोन आरो बिपिएल नखरनि फरायसाफोरनो मुं थिसननायाव 20% रेहाय होनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो, नोंथाङाबो गुनगोनां गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननायनि खाबुखौ लादो। बांसिनै मिन्थिनो थाखाय गाहायाव होनाय मबाइल नम्बराव फोनांजाब खालाम। मबाइल नम्बर 7638008149, 6003494371 आरो 6000034997।